समष्टि डिलिमिटेशनखौ लानानै रायजोफोरनि हास्थायनाय बायदियैनो एबसुआ साखाफारा एबसुआ बे आयदानि सायाव भारतनि बिसायख'थि आय'गजों थाबैनो सावरायगोन बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि बानस' आफादगिरि खोरोमदाव वारिया दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोन 24 दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै बरगाव खाग्राबारि नब्लाङाव मोनसे गोनां मावथिफारिया जथुम्माखौ खुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिनि मासि लानानै सामलायनाय मावथिफारिया जथुम्माखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथां खोरोमदाव वारिया एबसुनि गोथार संबिजित आरो एबसुनि बिबानगिरिफोरा मावनो गोनां खामानिफोरनि सायाव गुवारै बुंथियो। बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय हानि जेंना सुस्रांनाय आरो भारतनि बिसायख'थिनि आय'गा फोसावनाय ल'कसभा आरो बिधानसभा बियाबनि डिलिमिटेशननि सायावबो गोनां बाथ्राखौ बुंफोरना होयो। बे मावथिफारिया जथुम्मायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी लोगोसे गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म नेहाथारि निजोम बसुमतारी बुंथिगिरि अभिजित नार्जारीजों लोगोसे मिरु आरो जिल्ला आफादनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन।